हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा जोंहा SLRC एग्जाम गासैबो जोबजोब्बाय जास्ट मेसिनावल' नायनांसिगौ रिजाल्टखौ नोंथांमोननिखौ वेमार शीटखौहाय। दा जोबोर मोजां बाथ्राया बेनो दुर्गा फुजानि सिगां रिजाल्टआ मोनसे ओंखारगोननो। दा बेनो जाबाय ग्रेड 4 नङाब्ला ग्रेड 3। दा जों आसा खालामनो हायो जोङो ग्रेड 4 खौ जों आसा खालामनो हायो लोगोफोर, मानोना ग्रेड 4 आ सिगां एग्जाम जादों बेखायनो बेनिया माखासे रेडि जाबाय जानांगौ। दा जायखिजाया डेट फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि रिजाल्टआ गासैबो ओंखारसिगोन आरो बे रिजाल्टआव पास जायोब्ला डाइरेक्ट साख्रि मोना, नोंथांमोनखौ लागोन स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट लानाय जागोन। दा माबादि सैथो अरेल टेस्टआ माबादि लागोन बेखौ जोङो डिटेल्सखौ होगासिनो दङ। जास्ट नोंथाङा भिडिअखौल' जोबजासिम नाय, स्किप खालामनाङा, नङाब्ला नोंथाङा आन्दायनो हागौ। दा चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो जब्सनि आपडेट मोनो आरो गोबां APDCLआवबो साख्रि फैगासिनो दङ 5000 आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो फरेस्ट बेटेलियन साख्रि ओंखारगोन होनना बुंदों 10 पासफोरनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे BTR आवबो 5000नि खाथियाव भेकेन्सि दङ, स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोनथारसिगोन। आसा खालामदों सेप्तेम्बर लास्ट उइक नङाब्ला अक्ट'बराव नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ। दा काट अफ मार्क्सआ बेसेबां थांगोन बेखौबो जों बेयाव एनालाइज खालामगोन, नाथाय अफिसियेलि नङा, जों जास्ट साननासो लागोन। दा गोबाव खालामा लोगोफोर, जों थांग्रोनि अफिसियेल नटिफिकेसन नायग्रोनो। दा जेब्ला नोंथांमोना ग्रेड 4 नि अफिशियेल नटिफिकेसन नायनो सानदों अब्ला ग्रेड 4 सेक्सनाव फैनांगोन क्लास 4 आव। देन बेनिफ्राय जोंहा गाहायाव मोनसे दङ अफिशियेल नटिफिकेसन, बेयाव जोङो डाउनलड खालामनानै जोङो नायगोन। दा जों बेखौ नायब्लासो मिथिगोन, मानोना काट अफआ जोंहा मोननै रोखोमनि फैनो गोनां दङ ग्रेड 4 आव। स' नोंथांमोना मिथिगौ ना ग्रेड 4 आव मोननै एग्जाम जादों आरो जायफ्रा एग्जाम होदों नोंथांमोनाबो मिथिखायो, नाथाय काट अफआ आलदा आलदा थांगोन। 1 and 2 सिरियल नाम्बारखौ नाय। दा 1 and 2 सिरियल नाम्बाराव जोंहा 1 आव दङ क्लास 8 पास लेभेलनिमोन बियो, जायनिखि नोंथांमोना अनलि 8 पास मोन आरो हमना ला खायसे स्टुडेन्टआ 10 पास थाया नालाय 8 पास एबा 9 पास थायो, बिथांमोननि थाखाय बे पस्टआ दंमोन 9000, बिदिनो लामसाम दंमोन आरो बारा दंमोन। आरो नैबे सेकेन्ड नाम्बारखौ नायोब्ला हमना ला बेयाव जाय 8 पास बिथांमोना एप्लाइ खालामनो हायाखै, बे जाबाय HS पास, बेनिफ्राय जोंहा नैबे 10 पासजोंहाय मोननैजों मोनसे जमा जानानै मोनसे ग्रेड 4 जादों आरो बे पस्टआ गासैबो ग्रेड 4 लेभेलाव गोग्लैयो, क्लास 4 आव गोग्लैयो। दा बेखायनो काट अफआ जोंहा मोननै रोखोमनि फैनो गोनां दङ, बेनो जाबाय ग्रेड 4 आवनो मोननै रोखोम दङ, 8 पास बेनिफ्राय 10 पास लेभेलाव। दा बेखायनो काट अफआ नोंथांमोना आलदा आलदा थांगोन। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, जायफ्रा नोंथांमोना डिग्री पासआ ग्रेड 4 आव एग्जाम लिरदों थ' नोंथांमोना चान्स गैया, मानोना नोंथांमोनखौ दाननाय जाखागोन। एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोना जुदि डिग्री पास दङब्लानो बेयाव रिजेक्ट जाखागोन आरो बिनि गाइडलाइन्सआ सिगाङाव दंखायोमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो होननानै। थ' नैबाव दंखायो हु हेभ एडुकेसनेल क्वालिफिकेसन हायार देन दिस मेक्सिमाम, थ' नोंथांमोनाहाय मोननाय नङा आरोना। स' बेखायनो बेवहाय मेक्सिमाम क्वालिफिकेसन गोनां लाइक डिग्री पास डिप्ल'मा गोनां, स' बेयाव इलिजिबोल जाया, नोंथांमोना साख्रि मोननाय नङा। स' नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय नायखागोन आरो नोंथांमोनखौहाय नामखौहाय दाननाय जागोन। देन बेनिफ्राय गुबै बाथ्राया जाबाय ग्रेड 4 आव मोननै रोखोमनि काट अफ थांगोन। अके, काट अफ मोननै रोखोमनि थांगोन। दा बिदिब्ला हमना ला मिनिमाम 8 पासखौल' लाबाय, जेरावनिखि 8 पास नोंथांमोना हमना ला 8 पास सार्टिफिकेट होननानै एप्लाइ खालामदोंबा 9 पास, थ' नोंथांमोननि काट अफआ एसेबां हाइ लेभेलाव थाङा, जास्ट नोंथांमोना हमना ला 75 निफ्राय 85 नि गेजेरावहाय चान्सआ दङ ST हिसाबै। जुदि नोंथांमोना 85 प्लास मोनदों अब्ला UR आवहाय थांनायनि चान्सआ दङ। बे जाबाय नोंथांमोननि 8 पास लेभेलाव ST हिसाबै एबा STP हिसाबै। दे जास्ट एक्सपेक्टेडसो बियो, बिनि खमबो थांनो हागौ बाराबो थांनो हागौ, नाथाय बारा थांगोन होननाया बेनोसै जोंहा मिथिखागौ बे पस्टआव 1:2 लांगोन नालाय, बेखायनो काट अफआ गोजौ थाङो। जुदि 1:5 लाङोमोनब्ला काट अफआ ल' थांगौमोन, नाथाय नैबेखौसो लांगोन नालाय, बेखायनो जोंहा काट अफआ एसे गोजौ लेभेलाव थांनायखौ नुनो मोनगोन। देन बेनिफ्राय जोंहा फैबाय दानिया सेकेन्ड नाम्बाराव। दा बे सेकेन्ड नाम्बाराव HSLC निफ्राय जोंहा आप टु HS सिमल' बेयाव इलिजिबोल जादों, डिग्री पासआ बेयाव केन्सेल जागोन, साख्रि मोननाय नंखाया। दा बेयाव काट अफआ ओरैबायदि थांगोन नोंथांमोननि पेपारनि सायाव, जुदि पेपारा गोरा फैदोंमोनब्ला काट अफआ गोजौ थांनाय नङा। दा बेखायनो जोङो बेवहाय 80 निफ्राय जोङो 85 खौनो लानो हायो, जों बेखौबो चान्सखौ लानो हायो, जास्ट 80 निफ्राय 85। जुदि 90 निफ्राय 95 थाङोब्ला स' हाइ लेभेलाव थांबाय काट अफआ, दा बे सोनारगोन नोंथांमोननि पेपारनि सायाव। दा नोंथांमोनाबो बुंदोंमोन पेपारा एसे इजि फैदों, अब्ला स' काट अफआ एसे गोजौ थांनायनि चान्सआ दङ। दा हमना ला जोङो 90 खौ जों लाथ'बाय दे, एसे गोजौखौनो लाबाय, STP हिसाबै जों एसे गोजौखौनो लाबाय। अके, एसे गोजौखौनो लाबाय। जुदि बिनि खमबो थांनो हागौ बाराबो थांनो हागौ, जास्ट बे मोनसे आनअफिसियेलसो एक्सपेक्टेड काट अफसो, बेखौ नोंथांमोना गोरोन्थि बुजिनाङा। दा जायफ्रा हमना ला मिथिखादों 90 प्लास मोननाय दङ, स' नोंथांमोना मा खालामनांगोन, थ' नोंथांमोननिया कमन जिके, स' लोगोफोर कमन जिके नोंथांमोनाहाय स्किल टेस्ट एबा अरेल टेस्टनि थाखाय बेखौ रेडि खालामनाया जोबोर इम्परटेन्ट। मानोना बेयाव अरेल टेस्टआव नोंथांमोनखौ ओरैबायदि नायनाय जायो, जाय जिकेआ फेमास
थ' नोंथांमोननि खुगा खुगा सोलिबोनाय जिके बेखौहाय नोंथांमोनखौहाय सोंनाय जागोन लाइक अलिम्पिकआ बबेयाव जादोंमोन एन्ड नेक्स्टआव बबेयाव जागोन थ' कर'नाया माब्ला जादोंमोन दा फेमास माखासे थ' नोंथांमोना बेफोरखौ माखासेखौ गोसोआव लानांगोन लोगो लोगो एन्सार होनो हानाय बायदि आरो बेयाव अरेल टेस्टआव नोंथांमोनखौहाय 1:2 लांगोन माने मोनसे पस्टआव सानैखौल' लिंहरनाय जागोन आरो सासेनिल' साख्रिखौ होनाय जागोन ओंखायनो स' नोंथांमोना बेनो बेस्ट चान्सआ बेनो गल्डेन चान्सआ बे अरेल टेस्टआव मोजां पारफरमेन्स होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना साख्रि आखायाव फैखाबाय दा बेखायनो स' नोंथांमोना रेडि जादो जायफ्रानोखि मोजां नाम्बार मोनदों काट अफ स' नोंथांमोनाहाय थांनायनि चान्सआ दङ बेनिफ्राय खायसे 100+ मोननो हागौ बुंदोंना खायसे एसटिपिआ जुदि 100+ मोनोबा मा खालामगोन स' नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया आनरिजार्भआव डाइरेक्ट थांगोन नोंनि बैसोनि सायाव सोनारगोन अके स' नोंथांमोना बैसोनि सायाव सोनारगोन जास्ट नोंथांमोना नर्मेल इयार्सबा थ' नोंथांमोनाहाय सोनारहैगोन आनरिजार्भआवहाय दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ ग्रेड 4आव मोननै रोखोमनि काट अफ फैगोन स' नोंथांमोना 80 बेनिफ्राय 85नि गेजेराव हमना ला सेफ जनाव दङ होननानै सानना लाथ'नो हायो बाट बियो चेन्जबो जायो बे आं होननाय बायदि जाया जास्ट नोंथांमोननो बेवहाय आं डिफिनेसनखौसो होदों दा जेखिजाया लोगोफोर नोंथांमोननि रिजाल्टआ दुर्गा फुजानि सिगां फैनायनि चान्सआ दङ स' बेखायनो जोङो 25निफ्राय जोङो 28नि गेजेरावहाय जों हमनानै लादों ग्रेड 4 हिसाबै रिजाल्टखौहाय मानोना जों ग्रेड 4खौ मेनसन खालामनाय बेनो ग्रेड 4आ सिगां एग्जाम जादों नालाय बेखायनो सिगांग्रो रेडि जायो बेखायनो रेडि नोंथांमोना जादो नेक्स्टनि थाखाय स्टेजनि थाखाय आरो बेयाव स' नोंथांमोना बे अरेल टेस्टआव पास जानाय लोगो लोगो गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्सआव नोंथांमोनाहाय साख्रिखौहाय मोननाय जागोन मोनसेल' डिपार्टमेन्ट गैया बेयाव गोबां डिपार्टमेन्ट्स दङ मोनसेल' डिपार्टमेन्ट्स गैया बेयाव गोबां डिपार्टमेन्ट्सजों मोनसे SLRC जादों आरो बेबादिनो सम सम भेकेन्सि फैबाय थासिगोन आरो बेनि आन्दारावनो सेबानि आन्दारावनो एग्जाम कन्डाक्ट जाबाय थागोन आरो नोंथांमोना बेयाव साख्रि मोनलांबाय थागोन जेरै SSC बादि बे जालांबाय थासिगोन देन बेनिफ्राय BTRआवबो भेकेन्सि फैनायनि चान्सआ दङ 5000नि गाहायाव हमना ला 3000निफ्राय 5000नि गेजेराव फैगोन आरो नोंथांमोना बेयाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दा अनलि BTRल' खालामनो हाया गासैबो एप्लाइ खालामनो हागोन स' नोंथांमोना बेखौ जेब्ला अफिसियेल नटिस फैयो अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेखायनो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना खालामना ला बेफोरबादि जबनि आपडेटखौ थाब थाब मोननाय बायदि